हाय बड'लेण्डनि रायजोफोर बेसेबांबा गोबाव जाबाय बड'लेण्डखौ गोसोखांनाया दासिम गोसोखांबाय थादों आङो बिराद गोबाव जाबाय आं बड'लेण्डआव थाङिया रायजोफोर गैयाबाबो सारे 5 बोसोरानो जाबाय बड'लेण्डआव थाङिया आङो दा निउ दिल्लीयाव थायो नालाय निउ दिल्लीयाव इन्टारनेशनेल स्कुलाव खामानि मावोना आङो माबा पियन हिसाबै आं खामानि मावो नालाय दा फैगोन फेब्रुवारियाव थांगोन रायजो राजाफोर बैसागु फालिनो बिराद गोसो जाबाय आङो गामियाव थांनो आरो बिराद बर' सिख्लाजोंबो रायज्लायनो लुबैबाय आरोखि थारमाने बर' सिख्ला रावबो रायज्लायहरा नालाय ओंखायनो दा बर' सिख्लाफ्रा सोरबा प्रप'ज खालामदों होननानै बेखौ हगारनाय जादों आरोखि आङो गोबावसै सारे 5 बोसोरानो जाबाय बर' सिख्लाजों रायज्लायनो मोनिया बिदिनो गामिनि मानसिजों रायज्लायो आरो बेथ' गोसोथोनाय नङा नालाय थारमाने गोसोथोनाय लानो लुबैबाय आरोखि न'आव थांग्रोमोना हाबा खालामनायनि गोबावानो जाबायमोन रायजोफोर दिनैसो गोसो जादों बोरैबा गोसोखांनाय मोन्दों बड'लेण्डखौ दा रुमावसो दङ रायजोफोर रुमाबो लाजाथारालै जोंना खुरियासो नोंसिनि बायदि लागजारियाव जिरायनो मोनासैना जोङो उन्दुनो मोनासै उन्दुनो मोनगोन देनां र' न'आव थांबा बेसेबां लागजारि उन्दुयो दा लागजारि जाथ'वा नालाय जागोन उनाव लासै लासैनो लागजारिफोरालाय न'आव थांनानै आराम बिजनेस मावनानै जाहैनांसिगोनानो बेसेबां बिदेशआव खामानि मावनानै जाबाय थानाय नङा होमबा माथो ओरैजाय जोंनि नर्थ इस्टनि मानसिफोरखौ देथारलाबायदोंनो ओरै बेंगालरथिंजाय दा जोंनि ओरै दिल्लीयावसो सेफ जानानै दं एसेनो निउ दिल्लीयाव थायो रायजोफोर आङो निउ दिल्लीयाव बिराद गरम रायजोफोर ओरैजाय माबासिम थाङो 50 सिमानो थांनो नागिरा बिदिनो 49 डिग्री सेलसियास थाङो आरोखि गरमा दा गलाफोर खुनानैसो उन्दुजोबनाङो नै गलाफोर खुनानैसो उन्दुजोबनांबाय जोङो दा आं दा बिदि पस्ट होनायानो जाहैबाय आं नोंसोरखौ हेपि दिवाली विश खालामनायनि थाखाय आङो बिदि पस्ट हगारदों रायजो राजाफोर I wish you a very happy Diwali guys आं हेपि दिवालीनि थाखाय बिदि हगारदों जाहाथे जोंनि बर' मानसिफ्रा बमाफोरखौ ओरैनो जानला मोनला गावालासिनो ओरैनो सेफ गावलाबाय माथो मेरला माबा सोरबा खुगायाव लानानै खुगा बेरथे जानाय नुदों सोरबा मोखां बुनाय नुदों सोरबा थाफ्लि सिन्थायनो दोलालाबायनाय नुदों बिदि जानो नाङा बिदि गावनो नाङा रायजोफोर दा अनेक मानसियानो बिदि सोरबा सोरबा जौ लोंनानै बिदि खालामो नालाय जौ लोंनो नाङा रायजोफोर जौआ मानसिफोरखौ खहा खालामो बिदिनो माबाफोरखौ लों जौ गिसिफोरखौ लों बिदि जेबो नङा जेबो इफेक्ट होआ जेबो साइड इफेक्ट होआ बिदि जौ गिसिफोरा बिदि गोजाफोरखौ लोंनो नाङा जौ गोरानफोरखौ लोंनो नाङा जौ गोराना बिराद गाज्रि देहानि थाखाय जौ गिसिया जेबो नङा बडिखौ मेनटेन खालामो आरोखि जौ गिसिया आरो माइब्रानि मोनलोंबावोबा साबसिनसो आंबो माइब्रानि बिराद लोंनो गोसो जाबाय जानाया दे बिदिनोसै होमबालाय सिख्लाफोर सोरबा प्रप'ज खालामहरदो थांबानो हाबा लाहैसै आङो सोरबा जुदि लानो गोसोबा बुंहरदो आंनि मेसेन्जाराव मेसेज खालाम सोरबा नांगौबा आं दाना प्रप'ज खालामलाबायनो लाजिसैलै ओंखायनो नोंसोरसो प्रप'ज खालामनानै लादो हेल' बाय गुड नाइट